ओंखाम फुग्राफ्रा नै लोगोफोर दायो जोङो बेंगलरनिफ्राय तामिलनाडुआव थांनोसै नैबेयो जाहैबाय बेंगलरनि केआर फरम होननाय मोनसे ब्रिज बे ब्रिजनि गाहायजों जोङो थांगासिनो दङ नोंसोरबो नायलांदो लामायाव मा मा नुयो बेखौबो आं नोंथांमोननोहाय दिन्थिलांनाय जासिगोन स' अब्ला लोगोफोर जोङो भिडिअखौ दानिफ्रायनो स्टार्ट खालामखानोसै दायो आङो गारिखौहाय स्टार्ट खालामनोसै नै नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय मा मा दङ लामायावहाय नै लोगोफोर आङो बेंगलरनि मोनसे वाइटफिल्ड होननाय जायगायावहाय सफैबाय बे एरियायावहाय गोजौजोंहाय मेट्र' खारो आरो गाहायजोंबो गारि खारो गासैयावबो बेबायदि बेंगलरावहाय बानायजोब्बाय दायो बेंगलरा ओरैबायदि डेभलप जाबाय आरो गोजौ गोजौ बिल्डिंबो नोंथांमोना फैयोब्ला नुनो मोनगोन दा जोङो वाइटफिल्ड होननाय जायगायाव सफैबाय ओमफ्राय नैबे मेट्र' लाइना बारा गोबाव जायाखै बेखौ बानायनाया बारा सम जायाखै गाय दा नायदो 5 बोसोरावनो ओरैबायदि गिदिर मेट्र' बानायबाय गाहायजोंबो जोबनो थाङा गोजौजोंबो जोबनो थाङा ओरैबायदि बानायखादोंमोन मानो होनब्ला गारियानो ट्राफिकआनो अभार जाबायना बेनिखायनो दा गोजौजोंबो गाहायजोंबो बानायलाबो थोले आरो गोथां लायदों गोजौआवहाय कालारा जोंनि मेगनावनो बानायजोब्बाय बेखौहाय बेंगलराव नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ आं हगारलांनानै होबाय थानाय जासिगोन नै फ्रेन्ड्स दायो बेंगलर सिटिखौहाय बारबाय सिटि बारनानै गामि ओनसोलावहाय सफैबाय गामियाव मा मा दङ नायलांनोसै आंबो माब्लाबाबो गामियावहाय हाबफेराखै दिनैहाय फार्स्ट टाइम बेबायदि गामि एरियायावहाय आङो फैदों बिथांमोननि गामियावहाय मा मा दङ नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफानो हागोन आं नोंथांमोननोबो दिन्थिलांनोसै नाथाय माइसरथिंजाय थाङोब्ला ओरैबायदि समायना सोमखोर मिथिंगा लामा सामाया बिफां लाइफां सारि सारि गोजा बेथिंहाय माबायदि बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिलांनायसै दिनैनो फार्स्ट टाइम जादों बेबायदि नोंथांमोननो दिन्थिनाया आरो इउटुबाव हगारनायाबो सिगांनि समावहाय आङो इउटुब सालायाखैमोन बेनिखायनो नोंथांमोननो दिन्थिनो हानाय जायाखैमोन दायो नोंथांमोना नायलांदो आं इउटुब सालायनाय जाबाय आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय रायजो राजा नोंथांमोन आंनि इउटुब चेनेलनि मुङानो जाहैबाय पि थांखि ब्लग नोंथांमोना पि थांखि ब्लग इउटुब चेनेलखौहाय सार्च खालामब्लानो मोननो हागोन आरो रायजोफोर अननानै लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामलायनानै होब्लानो जाबाय भिडिअखौ नायनानै हाग्रानि मै ओंखारग्रा जायगा बायदि नुलायबाय लेक दङ नै बेयावहाय लेक ओरैबो लेक दङ ओरैबो लेक दङ नै लामाया जा मोजां बानायनानै होखादों गिदिं गोदा दे गयदे गयदा बेयाव ना बोनला मोनगोन ओरैबो दं आगदाजोंबो आगसि आगदा गासैबो लेक गोजा ना मावगुर मोनगोन ना बोथिया मोनगोन नास्राय मोनगोन नै बेयाव ना मोनथावथाव बिराद गुवार नै आगसिजोंबो
ओरैबायदि मोजां बानायना होखादों गारि गंसे खारजानायनिल' जाबाय लामाबो माथो एफा गारि गिदिर फैयोब्लानो दिगदार नै saya ranjau kan sedang ramai macam फ्रेंड्स दायो जोङो तामिलनाडु हाबफैबाय दायो तामिलनाडुनि नेशनेल हाइवे मोनहां जाबाय बारा गोजान गैले जानो हागौ बेनिफ्राय लकेशनाव दिन्थिनाय बायदिब्ला 6-7 किल'मिटारल'सै दा तामिलनाडु नेशनेल हाइवे मोननो थाखाय दायो नोंथांमोनाबो आरोबाव नायलांबाय थाबावदो जोङो ओजों थांनानै मा पार्टी खालामो आरो मा जायो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनाय जागोन जों तामिलनाडुआव फैदों नै ओजोंहाय बेंगलरावहाय फादार्स डेनि प्रग्राम बानायखांनानै तामिलनाडुआव फैबाय बारा गोजान नङा तामिलनाडुआ माने 45 to 50 किल'मिटार बेबायदिल' मा खालामो नायलांनायसै नायलांदो नोंसोरबो आंजों लोगोसे जोंहाय हाग्रा दङ आरो बे हाग्रायावहाय मोसा दं होनना बुंदों ओमफ्राय पास्टरनि कम्पाउन्डआ जा गुवार नायनो हागोन नोंसोरबो नायलानो जाबाय ओरैबायदि गुवार हाग्रानि मै मोनलायो जाहैबाय बेयावहाय नैबे हस्टेल मा बानायदों नायनि सेंग्राफोरखौहाय मा बिलाइ माइरं 10 केजि नांबावगौ दा दंबावो बे संग्रायब्रै बेखौ थोगोन दा ओइ सन्दन माला फैया दे बिखौनो हरफिन दे Ôi sạc nó ra thế tán xe खामानि मावग्राया नै युटुबार जोबो खामानि गैया
ก็เลยหลังไป nuôi đã một chi niên nuôi đã Jessica mà có sai phần mà sụp ra hey mà bắt Justin nơi đàn đó đâu đàn đó tung này nè đây còn này vẫn lấy về chứ gì rồi đi à không phải là đi senang asli kok college compound share ओरैबायदि बिबारबो दङ आरोना मोजांथार नारेंआ लाबायलै औ आरो माबा बागान मा होनो नारेंखल बागान साव बागान नायनि नारेंखला गाहायाव फिथाइ थायो जों गामियावहाय इदि नारेंखल गाहायाव फिथाइ थायनाय दङमोनला बिराद मोजां जागौमोन आरोना बेवनि नारेंखला गासिबो गाहायाव फिथाइ थायजोबो नै नायसाय खाबाय माखासे फानहैयो जाहैदों बाजारावहाय नै फिथाइया दङ बिराद फिथाइ दङलै बिफां फांफ्रोमबो फिथाइ दङ जायगाया बिराद गुवारना बेनो बेवहाय आबाद बानायनोबो बिराद मोजां आबाद ओरैहाय माने मैगं थाइगं गायनानै जानो बेलाय लाफा सायख' फिथाइसो ए लाफा सायख' जाग्रा आयु बिराद दङ नै सुमफ्राम फिथाइया मेडाम दे विल फिनिश दा गुआमा न गोमोन गोजा मोनबायथ' न How are you, madam? Yeah, I'm good. Yeah, after a long time. After a long time, we see you. You Yeah. only know coming now. No slant tango. No, don't care. It's sweet. It's sweet or No, I don't know, but I think it's sweet. Maybe I don't know. Those who like it's sweet. yeah. Okay. Aduh, Done. button. Logan and Jazzy. What by the young? How to take? Only one hand. No back. Yeah, we also Yeah. thinking and now remember. Actually, only we came here for rounding, no? yeah, rounding. nothing That's is there. true, we do rounding. Nothing Yeah, is there. sure. There are so many fruits. Yeah, so many That's fruits is almost here. ripe. Yeah, आथा गबाय नै आखायाव आथा बोहैजेनबायानो इलि नांगोन Gum is there, no? या गाबोन सिखाम होना होआ नै बिलाय दासो खादों आङो न' नैबिसनो हरदो ले लांफैनि Take, आं गोथां औ अख'ना जा गोदै नामा Thank you. 네, थाइजौआ बिराद थायखादों गोदै ना गोखैलै? गोदै मिठाई है I don't know. No swimming makes it sweet. Hey, don't flag loads, okay? थाइदों आरोना थाइजौआ नै नै खुबैग्लायनोलाय खालाम जायो आखाइजों बहा गोमोन ए नांबाय दा आरो ना गोमोन खागो बै थाइनिया माजों खुबैनांगौ नांहैलाबो नांगैया नाङाखिसैनो ओरैबायदि थाइजौ जानो फैलाबाय नै दानो साला ओंखाम फुग्राफ्रा नै đi la đi
बेदर बिदैया नाव गंसे दोनजाखागोन हा बेदर बिदैया रा नङालै बेदर बिदैया दे जाफैला द' स्पाइडारमेननि आखाइ राय थाबथायो ओंखाम नाजावफैद' थाइजौसो जालादों बेंगलरनि आइजोफोरा मोनजायानो थाइजौ जाखांबायनो थाइजौ आइजोफोर बेदरना 5 केजि लाबोगासिनो दंबावो सावजानायनि नेनो हायोला जाबावनोसै उनाव नालाय अमा लगायगासिनो दं मानसिखौ ओंखाम जाखां बिदना जा कर्नेल अनेक गिरे जेते अमा खाफोरा बेनो नामा आंखौ खाफोरा मोनसे दंबा मोनदों नायसाय खाफोरा नायलाय दंना गैला जों हारिले जागाया हमथानो हाखाले आरो तामिलनाडु गावसिनि उदुपियाव जानानै फैदों लाइनाव थालायबाय नुवाखै खामसरा गाज्रि दामालाय सेंग्राफोर नै दा माने मोनसे जकिंरा बक्सिलायनाय जों मेथारसै लाखाबाय नै माने गावजों बक्सिलायनांगौ माने इसोरो गासिबो उदुपियावहाय उदै थुमा फैजोबदों मोदोम नौद्रा आये अमा बेदर नै लाबाय नाजावबाय नुवाखै नारबासो लाबाय होनानै बुथाम खालामखायो ओइ बिदिनो दाहोरा नैबे मोदोमाव खामाबो हेल' गाइस लाबोबाय नै थोरसिसे मबेयाव जाहैनांगौथाय ओइयाव सियार नुहरदोंलै लोगोफोर फाइनालि फैयै न'सिमाव मोनाफैबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होलायदो प्लिज